बियो थारैनो खोब जोंनि ओनसोलनि थाखाय गौरबनि खोथा आरो बियो दिनैनि नङा 133 बोसोर जाबाय। बियो बिराद गोबावनि राजा दिननिफ्रायनो सोलिबोनाय आरो बे मन्दिरा खोब समायना गोदानै लुफुंदों आरो बेवहाय दिनैहाय लोखि फुजाया आरम्भ जाबाय आरो बेहाय जि मोनसे बेखेवनाय हाबाफारि बेवहाय थानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय रायजो राजाफोरनि जि अननाय रायजो राजाफोरनि जि मोनसे डिसिप्लिन भाबै बे फुजाखौ जि मोनसे सामलायनायनि जि थासारि बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो नुबाय थानाय जादों जे बिजिनियाव बे लोखि फुजानि गेजेरजों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरजों मोनसे अनलायनाय फैयो। इसोरनि खाथियाव जों बयबो आशीर्बाद लानो फैयो। दिनै आइ लोखिनि खाथियाव जों आशीर्बाद लानो फैदों आरो बे ओनसोला रांखान्थि भाबैबो बे मेलानि गेजेरजों जौगासारनायबो फैदों। गतिके बे बुब्लियावहाय आङो बिजनि ओनसोलनिल' नङा जोंनि बिटिआरनि आरो आसाम नाङैनो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम लोखि फुजानि आं गाहाम हामलायनाय हरो। बियो थारैनो खोब जोंनि ओनसोलनि थाखाय गौरबनि खोथा आरो बियो दिनैनि नङा 133 बोसोर जाबाय। बियो बिराद गोबावनि राजा दिननिफ्रायनो सोलिबोनाय आरो बे मन्दिरा खोब समायना गोदानै लुफुंदों आरो बेवहाय दिनैहाय लोखि फुजाया आरम्भ जाबाय आरो बेहाय जि मोनसे बेखेवनाय हाबाफारि बेवहाय थानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय रायजो राजाफोरनि जि अननाय रायजो राजाफोरनि जि मोनसे डिसिप्लिन भाबै बे फुजाखौ जि मोनसे सामलायनायनि जि थासारि बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो नुबाय थानाय जादों जे बिजिनियाव बे लोखि फुजानि गेजेरजों बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरजों मोनसे अनलायनाय फैयो। इसोरनि खाथियाव जों बयबो आशीर्बाद लानो फैयो। दिनै आइ लोखिनि खाथियाव जों आशीर्बाद लानो फैदों आरो बे ओनसोला रांखान्थि भाबैबो बे मेलानि गेजेरजों जौगासारनायबो फैदों। गतिके बे बुब्लियावहाय आङो बिजनि ओनसोलनिल' नङा जोंनि बिटिआरनि आरो आसाम नाङैनो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम लोखि फुजानि आं गाहाम हामलायनाय हरो।